morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। आसामनि रायजो बेंगिरिया बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय सानै गोदान इएम थिसनबाय। आसामनि रायजो बेंगिरि बिथाङा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि सानै सोद्रोमा सजल कुमार सिंह आरो सायखं बसुमतारीखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि)नि मावफुं सोद्रोमा महरै मुं सायख'नो गनायथि होदों। बे थिरांथाया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि गनायथिनि उनाव जादों। मख'नो गोनांदि सजल कुमार सिंह श्रीरामपुर बियाबनि जानानै सिंहआ गिबियाव 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि समाव भारतारि माहारियारि कंग्रेसनि सोद्रोमा महरै सायख'जादोंमोन। बेनि उनाव बिथाङा 2020 मायथाइयाव बिटिसि सोरखार दानायनि सिगां भारतीय जनता पार्टी (बिजेपि)नि फारसे फोथायथि सोलायदोंमोन। सायखं बसुमतारी चिरां बियाबनिफ्राय सायख'जानाय बसुमतारीया गुबैयै बड'लेण्ड पिपल फ्रन्ट (बिपिएफ)नि सोद्रोमामोन। उनाव बिथाङा आथिखालनि बिटिसि खुंथायखौ लोगो जानानै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल (इउपिपिएल) आव हाबदों। नैथि खौराङावनो दङ। गसाइगावआव माब्रै सिखावै लाबोनाय मोसौ हमदों, सानै हमजादों। गसाइगाव पुलिसनि अपारेसनाव सानै सिखाव फालांगिरिखौ हमनाय जादों होनना खौराङाव मोन्नाय जादों। रिपर्टनि बादियैब्ला गंसे भिआइपि कारआव सिखावै लाबोनाय मोसौखौ जब्द खालामनाय जादों। गारिया मानसि नङै आदबजों खाजानाय माब्रै मोसौफोरखौ रोगागासिनो दंमोन। बे अपारेसनखौ सिमुलटापु पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि स्रतिक काश्यपआ दैदेनदोंमोन आरो गसाइगावनि भमराबिलनिफ्राय बिलासिपारा फारसे मोनसे लामायाव जादोंमोन। हमजानाय सुबुंफोर माइनुल हक आरो शाहजाहान आलीआ भमराबिल गामिनि थागिरिमोन। पुलिसआ ओनसोलाव आयेन बेरेखा मोसौ सिखाव फालांगिखौ होबथानो थांखिजों जथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। थामथि खौराङावनो दङ। बिसिखौ बुथारनायनि दायआव कक्राझारनि सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालि साजा फोसावदों। कक्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय बिष्णु बसुमतारीखौ 2022 मायथाइयाव गावनि बिसिखौ बुथारनायनि दायआव जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। कक्राझार जिल्ला सत्र बिजिरसालिया सत्र बिजिरगिरि निर्मली तालुकदारनि दैदेननायाव बसुमतारीखौ भारतारि साजा आयेन (आइपिसि) नि धारा 302 नि सिङाव दायनिगिरि हमना लायो आरो 10,000 रां जुरिमानाजों लोगोसे जिउ जोबजासिम साजा होयो। डिफल्ट थासारियाव बसुमतारीया आरोबाव 6 दाननि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। बेनि अनगायैबो बिजिरसालिया बसुमतारीखौ गावनि बिसिनि गोथै सह'खौ गारनायनि थाखाय आइपिसि नि धारा 201 नि सिङाव 7 बोसोर गोब्राब जोबथेसालिनि साजा फोसावनायजों लोगोसे 5,000 रां जुरिमानाजों लोगोसे साजा होदोंमोन। जुदि बिथाङा जुरिमाना होनायाव फेलें जायो अब्ला बिथाङा आरोबाव 3 दाननि गोब्राब जोबथेसालियाव थानांगोन। प्रसिकिउटर निरन्जन रयआ खौरांगिरिफोरनो फोरमायदोंमोन दि बे जाथाया 31 जुलाइ 2022 मायथाइयाव जादोंमोन, जेब्ला बिष्णु बसुमतारीया नांज्लायनायनि उनाव गावनि बिसिखौ बुथारदोंमोन। बेनि उनाव बिथाङा बिथांजोनि गोथै सह'खौ गावसोरनि न' खाथिनि खरबोना दैमायाव गारहरदोंमोन। ब्रैथि खौराङावनो दङ। बासुगावआव लेबार आयेनखौ सिफायनाय फालांगियारि फसंथानफोराव हरखाबै सिग्रोमनाय। बिटिसिनि लेबार बिफाननि मोनसे हानजाया बृहस्पतिबाराव चिरां जिल्लानि फालांगियारि सहर बासुगाव गामियाव लेबार बिफाननि आयेनखौ सिफायनाय गोबां फालांगियारि फसंथानफोराव हरखाबै सिग्रोमनाय हाबाफारि लायो। बेखौ गोबाव समनिफ्रायनो अजद होनाय जादोंमोन दि सप्तानि जोबनायथिंबो माखासे फालांगियारि फसंथानफोरनि बिगोमाफोरा हादोरनि संबिजिरजों थिखानाय मावसाफोरनि आयेनखौ सिफायनानै फालांगियारि फसंथानफोर खुलिनानै मावसाफोरखौ खामानि मावनो नारसिनगासिनो दंमोन। बे अजदखौ बिथा खालामनानै बिटिसिनि लेबार बिफानआ मैया मावदांसा आयेनखौ सिफायनायनि थाखाय मोन 8 फालांगियारि फसंथानफोरनि बेरेखायै गोख्रों गसंथिदों। बिटिसिनि लेबार बिफाननि सिआइसिडि रुपक भौमिआ गावनो लेबार बिफाननि साब इन्सपेक्टर नबजीबन बसुमतारीजों लोगोसे लेबार आयेनखौ सिफायग्रा फालांगिफोरखौ गोख्रों सांग्रांथि आरो जाहोन दिन्थिनो नटिस हरो। लेबार साब इन्सपेक्टर अफ लेबार नबजीत बसुमतारीआ खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि जुदि फालांगियारि फसंथाननि बिगोमाफोर जाय थिखानाय समनि गेजेराव थार फिननाय होनो हायाखैमोन, अब्ला बिसोरनि बेरेखायै बिफानारि महरै राहा लानाय जागोन। मैया बासुगावआव बिटिसिनि लेबार बिफाननि
बे हरखाब सिख्रोमनायनि उनाव फालांगियारि फसंथानफोराव खामानि मावग्रा मावफारियाफोर आरो मावसाफोरा गोजोननाय फोरमायदों। खौराङावनो दङ। BTC माइनरिटि फरायसा आफादा रायजोनि मोसौ बेदर होबथानायनि थिरांथाखौ बेरेखा खालामदों। आसाम सोरखारनि रायजोआरि जायगाफोराव मोसौ बेदर जानाय आरो जाहोनायखौ होबथानायनि थांखिया गोबां दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। बुधबाराव आसाम केबिनेटजों पास जानानै बे थांखिया BTC माइनरिटि फरायसा आफाद APSCनिफ्राय गोख्रों बेरेखा खालामनायखौ जों समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। APSCनि गाहाय नेहाथारि जयदुल इस्लाम शेखआ बे थिरांथाखौ दुखुनांथाव आरो सुबुंखान्थि नङै होनना सोंखारिनानै जिंगा सिदों। इस्लामआ आसाम सोरखारखौ बाङाइ सुबुं अनजिमा थानाय हारिफोरखौ नोजोर होनायनि दाय होदोंमोन आरो बुंदोंमोन दि होबथानाया नोगोरारिफोरनि मोनथायखौ खहा खालामो, गुबैयै जायफोरनि थाखाय मोसौ बेदरआ हारिमुआरि आरो धोरोमारि गोनांथि दं। इस्लामआ सांग्रांथि होदोंमोन दि बेफोरबादि थिरांथाफोरा समाजनि सिङाव गावस्रालायनायखौ गोथौ खालामनो हागौ, जायजों सायख'नाय आरो फोरमायनायनि उदांस्रिखौ खैफोद गोनां खालामनो हागौ। बिथाङा गोसो होनानै बुंदोंमोन दि होबथानाया मुस्लिम आरो थागिबि हारिफोरखौ गोरोबलायै महरै गोहोम खोख्लैगोन। द'थि खौराङावनो दङ। चिरंजीव फुकनआ APSC 2023 आव जौसिन मासि आवग्रिदों। सा 14 बर' हारिनि मेलेमगोनां फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनआ APSC मावख'आरि महरै जथाय बादायलायनाय आनजाद CCE 2023 नि जोबथा फिथायखौ फोसावबाय। बे आनजादखौ 12 जानुवारि 2024 मायथाइनि फोसावथाय नं. 2/2024 बायदियै आसामाव गुबुन गुबुन सोरखारि सिबिथाइ आरो मासिफोरनि थाखाय बिनायसाफोरखौ थिसननो थाखाय खुंनाय जादोंमोन। जोबथा फिथायखौ 5 दिसेम्बर 2024 मायथाइयाव फोसावनाय जादोंमोन। NIT सिलचरनि सेथि थाखोनि B.Tech उथ्रिसारनाय चिरंजीव फुकनआ आसाम सिभिल सार्भिस ACS जुनियर ग्रेड थाखोआव जौसिन मासि आवग्रिनो हादों। फारसेथिं पार्थ प्रतिम शर्माया आसाम पुलिस सिबिथाइ APS जुनियर ग्रेडनि फारिलाइयाव जौसिन मासि आवग्रिनो हादों। लन्दन स्कुल अफ इक'नमिक्सनिफ्राय पस्ट ग्रेजुएट अनिशा बरगोहाइनआ ACS थाखोआव नैथि मासि आवग्रिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला जोंनि बर' हारिनिफ्रायबो गासै सा 14 फरायसाफोरा बे आनजादाव जाफुंसारनो हादों। जाफुंसार जानो हानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय फामि मुसाहारि ACS जुनियर ग्रेड, हिमाद्रि मेस ACS जुनियर ग्रेड, मायारानि बसुमतारी APS जुनियर ग्रेड, मनजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड, त्रिजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड, गुणजित बर' आसाम फाइनान्स सार्भिस, गोमबोर रामसियारि आसाम फाइनान्स सार्भिस, हिमाश्री बर' साब रेजिस्ट्रार, दुदुल बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट अफिसार AAS, उइलबर्न बसुमतारी AAO AAS, निजन जोंमा बसुमतारी AAO AAS, मिथुल बर' AAO AAS, खोमदोन मुसाहारि AAO AAS, भासुरजिया पुलाब मुसाहारि इन्सपेक्टर अडिटर। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।